जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे सच्चा मेरा प्यार ए जान तुझे किया है बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे अच्छा बेटुआ नों सुखुन नों बे मेथाइखौ शाला फेसबुक नायबानो जाने मेरे जाने मन इंस्टाग्राम खुलिबानो जाने मेरे जाने मन टाइट शाला बेफोरसो टेलेन्ट ब्राफा बेफोरसो टेलेन्ट आंबो ओरैबायदि टेकनिक मोनसे बाहायनोसै नामा आफा भाइरेल जानायनि एकदमबारे बयजोंबो मिथिजानायनि नङा होमबा मा टेकनिकलै देलाय आंबो खोन्थालाय खोनासं आफा दानि जुगाव भाइरेल जानो 1 सेकेन्डबो नाङालै आफा 1 सेकेन्डबो नांथारा माने आं थाफ्लि सोमावनो सोलोंदोंलै आफा थाफ्लि सोमावबानो बिराद भाइरेल जायो बेनिखायनो आं थाफ्लि सोमावनो सोलोंदों माने किबु सोमाव डान्स मोसानोसै माने आङो मा होनखो नों एमाव राजा किबु सोमाव डान्स औ ब्रा औ किबु सोमाव डान्स आफा किबु सोमाव डान्स मा होननाय जादों बेलाय मा गोदाव सोराव किबु सोमाव डान्स बेलाय दानि मानसिफ्रा खत्त' किबु सोमाव भाइरेल जादों 1 सेकेन्ड 2 सेकेन्डआवनो मालायनि स्टेटास थादों फेसबुकआव पस्ट होनो मोनजादों वाट्सएपआव स्टोरि थानो मोनदों स्टेटास दोनजालायनो मोनदों थिग बिदिनो आंबो थाफ्लि सोमाव डान्स मोसानानै आंबो भाइरेल जानोसै ब्रा आफा जेरै सनिया कुइन औ ब्रा आफा सनिया कुइना खत्त' थाफ्लि सोमाव आफा खत्त' भाइरेल जाबावसै बेबायदिनो आंबो थाफ्लि सोमाव डान्स मोसानानै आंबो भाइरेल जानोसै नामा आफा अच्छा बेटुआ नों आंनि मबाइलाव बेफोरखौसो नायो आरोना बेनिफ्राय हांग्रि मोनदिया आंखौसो दाय हमो हाय बांद्रायबाय नोंना नों मास्टारनि फिसालासो मिथिबाय अमा राजा मास्टारनि फिसाला नों आंनि गन्थंखौ हानो दाना जा ओरैनोबा मास्टारनि फिसालाफोरा बिराद बदनाम मोनो मिथिबाय जौ फाग्ला गान्जारु होननानै बिराद रेकर्ड मोनो नंबाबो नङाबाबो आं हले बे नामखौ लाया दै मिथिबाय आं बे हले नामखौ लाया जुदि नों अमा राजा मास्टारनि फिसाला जानानै उटपाट खालामो नोंखौ आं गोदनासो फबनानै दोनगोन अकल खर'खौल' नुजाहोगोन आं मिथिबाय गावनि फिसाखौनो नोमफासो आं नोंनि नोंखौ बानायग्रा नोमफासो आंखौ जानला माला खोथा दाबुं नों मिथिबाय ओमफ्राय स्कुलावबो हिनजावसाफोरनि गेजेरावसो जिरायग्रा नोमफा थानायावनो नों बेफोरबायदि गावनि फिसालाखौनो एसेबां मेगन सायो नालाय मा आं नोंखौ मेगन सादों माथो आयौ माबायदि दावरावखा बिफा फिसाला सानैजों नुवाखै आयै आफाया बोरै मेगन सायो गावनि फिसालाखौनो नोंनाव मा दंजायोलै नोंखौ मेगन सानो आं आयौ फिसालाखौ बिदि बुङो अमा राजा नोंना फिसालाया खर' बारगासिनो मिथिबाय बिनि फिउ फिउ खर' बारनाय आथिं थोंनैखौ दानस'जोबगोनसो आं नुबाय आफाया आंखौ बोरै सैमा बायदि बाहायो बोरै मोख्रा बायदि बाहायो बोरै दाउ बायदि बाहायो बोरै अमा बायदि बाहायो आयै आबा सना गाबनाङा फिसाला सोगाबनो लाजायो बोराय मांगांग्रा आंनो थां नोंखौ लिंहरदों हनै सन्थला मोना नांलायगासिनो दङ माबा नांलायदों र' होमबा थांनि हामा आबा सना एमाव राजा हामा गाबनाङा होमबालाय मायदि फालथुलै बे अमा राजाया बिफानि नामखौ खारिनो हामा बिफानि नाम लानो हामा आफा सना हामा ABCD फोरोंनोसै आं फै उदै सादोंलै आंना नोंहा लेखा फरायनो नागिरबासो उदै सायो खिनाय जायो खर' सानाय जायोना आं मिथिखायो नोंनि बाहानाखौ जल्दि लेखा फोरोंनि फै नों माथो लेखाखौनो फरायनो रोङाबालाय रोंबाय आंबो नों बायदि फिसाखौ फोरोंनो थाखाय आंबो रोंब्रबबाय फै जल्दि लेखा फोरोंनि आं लाजिया नों सन्थला नाथुर कम्पानियाव लिंना लांनानै कर'ना पजिटिभसो जाहोजोब्बाय जोंहासो हस्पिटालाव जोबनानै दोनजाबाय सप्तासे गोजोन हस्पिटालाव थानांबाय बे सन्थलानि थाखायनो जादों गासिबो सन्थलानि थाखायनो औलै बेनि थाखायनो कर'ना पजिटिभ जानांबाय जोंहासो गासिबो सन्थलानि थाखायनो जादों न'खराव गथ' गथाय दं उन्दै गथ'बो दङ जोंहासो हस्पिटालाव थांनानै थाहैनांबाय बेफोर गासिबो सन्थलानि थाखायनो जादों नों जुदि नाथुर कम्पानियाव थांनो लिङामोनब्ला जोंना फिसाइफोरा थांफानाय नङामोन ना नोंजों ओमफ्राय जोंबो कर'ना पजिटिभ जानांनाय नङामोन ना नोंनि थाखायनो जादों सन्थला नोंनि थाखायनो गासिबो सन्थलानि थाखायनो जाजोबदों बेनि थाखायनो कर'ना पजिटिभ ओंखारजोब्बाय गावनाबा कर'ना पजिटिभ जाबावलायाखै जोंहासो जानांबाय मानो लिंनायमोन नोङो मानो थांनो लिंनांगौ नोङो जोंनि फिसाइफोरखौ मानो नाथुर कम्पानियाव लांनो मोननांगौ नोङो बेनो जोंखौ ब्रा नाथुर कम्पानियाव थांनो लिंग्राया औलै जोंखौ बेनो लिंग्राया कर'ना बोथोराव कि सोरबा गोजानाव थांनो लिङो कम्पानिफोराव थांनो लिङो आरो लोमजानानै सोरबाबो थैनानै थायोमोनब्ला सोर जागौमोन जोंना फिसाइफोरा माबा मोनसे जानायमोनब्ला जोंखौ सोर फिसिगौमोन नों फिसिगौमोन सन्थला नों फिसिगौमोन जोंखौ गावहा न' जेबो जाहोनांगौ गोनां गैया नालाय जेबो साननांगौ गोनां गैया नालाय बेनिखायनो मालायनि न'खरखौबो बुजिया बे सन्थलाया जौ फाग्लाया सोब्बानोसो लुगैयोहाय आं बिदि मानसिखौ हामालै
लिंबावदे नों जोंनि फिसाइखौ कम्पानियाव थांगोन होननानै कर'ना पजिटिभ जाहोबावदे। ओइ लोगो नांनानै सन्थलाखौ मा रायदों? माहाय नोंसोरो सन्थलाखौ हारसिं सानदों नामा? नोंना हौवा सन्थलाया जोंखौ लांनानै बुथारसिगौमोन। बे सन्थलानि थाखायनो कर'ना पजिटिभ जाफानांबाय जोङो, मिथिगौ? माहाय थङालिफोर, सन्थलाया कर'ना पजिटिभ नामा? नोंसिनि मोदोमाव बानानै नोंसोरखौ कर'ना जाहोनो। कर'ना पजिटिभ नंबाबो नङाबाबो नोंना मेजेरनाया जोंनि फिसाइखौलाय मानो लानानै थांनांगौ बेलाय नाथुर कम्पानियाव बेसेबांबा गोजान जायगायाव मानो लिंनो मोननाय बेलाय? जोंनि फिसाइखौ बेफोरबायदि लिङामोनब्ला जों कर'ना पजिटिभ जानाय नङामोन ना। बेनिफ्राय माबा मोनसे जायोमोनब्ला थैबायबायोमोनब्ला मा जागौमोन? दाथ' थैयाखैना, मोजाङैनो मोजां न'आव सफैबाय। दालाय मानोथो सन्थलाखौ रायनांगौ जाखो? मानोथो जोंनि फिसाइफोरखौ फुस्लायनानै नाथुर कम्पानियाव आदार हैनो लिंनांगौ बे सन्थलायालाय? सन्थलाया लिङोबानो थांनांगौ आरो बिसोर उन्दै आरो चक्लेट होनानै बुरखाय जानो। बिसोर गिदिर बोराय मांग्रांग्रां मानसियानो सन्थलाजों बुरखाय जाबाय, गावसोरबो थांनो लुगैनानै थांखानाय बे। ओइ हिन्जाव, मा एसे सालाया गोलावहाय नोंना? बोफ्रावजोबनांगौहाय बिनि सालायखौ। देलाय आंनि सालायखौ बोफ्रावलाय, आंबो नोंसोरनि खुगाखौ बुथे होजोबनानै दोनाबा। आंनि नामाबो दाउस्रि देलाय नङा। होमबालाय मा नामथो नोंनालाय? है सिरि थाथ' सन्थला, सिरि था, नांलायदों जों, सिरि थाथ'। ओइ हिन्जावफोर, आंनि सन्थलाखौ बारा रायनाङा दै। जेबो बुङाखै होननानै नोंसोर बारा रायनाङा। आइ मावदों नालाय रायखागोनथ' आरो। मानोथो बेलाय जोंनि फिसाइफोरखौ नाथुर कम्पानियाव लिंनांगौ बेलाय? बे लिंनायखायनोथ' जोंहा बेमार जानांबायना। ट्रेन स्टेसनाव डाक्टरफ्रा नायनानै कर'ना मोनबाय। बे लिङामोनब्ला जोंनाव कर'ना जानाय नङामोन ना। नोंसिनाव कर'ना थाखानायखायसो नोंसिनाव कर'ना मोनदों दा। जुदि नोंसिनो डाक्टरफ्रा कर'ना होननानै खोन्थायामोनब्ला नोंसोर बेमारसो खालामजोबगौमोन दा। दाब दाब जायगायाव गिदिंनानै गामिफोराव ओंखारलाबायनानै बयखौबो कर'नासो खालामजोबगौमोन नोंसोरो। आयौ माबायदिहाय खानो हवा बोस्लिंसै नामा बेखौलाय? आंबो गारा माथो नोंसोरखौ, दखना गुबुबाबो बुबाय थागोन आं नोंसोरखौ। आयौ माबायदि हिनजावहाय बियो? हे मानो मिथिंलाय बेयाव ज'नो? नुवाखै जोंखौ नाथुर कम्पानियाव लांनानै कर'ना पजिटिभसो जाहोबाय बियो सन्थलाया। गासिनाबो कर'ना पजिटिभ सन्देर होजोब्बाय बे सन्थलाया। न'खरैनो कर'ना पजिटिभ जाजोबनांबाय। डाक्टरनावसो थाहैनानै नै दिनैसो फैदों जोङो, सप्तासेनि उनाव। आंहाबो माथो बुंबावनो, जायगाखौ गारनानै गोजानाव खामानि मावहैनो नागिरोब्ला नोंसोरबो। खाथि खालायावबो खामानिखौनो मोनला माथो, हाजिरायाबो बारा बुरजाखौनो मोना माथो। बेनिखायनो एसे गोजानाव थांनानै फैसा खामायनो सानदोंमोन आरो। हा दालाय मानोथो रामायण महाभारतनि जुद्ध नांनाय बायदि नांलायगासिनो नोंसोरलाय? तात गाज्रि खोनायोना। गाज्रि खोनानानैलाय माथो जाबावनो दालाय? सन्थलाखौ बुजाय आरो। गामिनि मानसिफोरखौ लिङै कम्पानियाव लांनो नागिरग्राया बेनो आरो सन्थलाया। मालाल' बिदि बिजनेस मावखोलै नों सन्थला? नुनायावल' भला भालालै सन्थलाया, सिं बिराद गुन्जेर खुरखुमायसो बेबो। आच्छा बार' थाइबानि लारु बिदिसो होनबा दे सन्थलाखौ नायनोसै आं। थांनो नोंसोरबो न'आव थांदो, थां गाज्रि थां। मासे गोदाव सोराव जालांखोब्रा सन्थला नोंलाय। बारा गोबाव बेबायदि थाबाय थाजालालै। आंहा हाफांजों मिटिं दंथारो। हाफांखौ लोगो हमथांनो र' आं। शाला आंनि सोंनायनि फिनखौ होआना नों? मा नाथुर कम्पानि जालाबायनाय बेखौ खोन्थालाय, सन्थला खोन्थालाय। आं जेबो गोसोआव गैलालै। मा जाबावगोन बे सन्थलाजों? नुवाखै दाबो माबा हाफांजों मिटिं दङनो। माबायदि मिटिं? र' खिथु खोनासंनो थांखुमानि आंबो। नै हाफां, बेफोर जानायफोरखौ नोंनि थाखाय संजोब्बाय आं दै। टाइम मथे जा, देहाफोरखौ एसे ताल लादे हाफां। आं हले बेफोरबायदि जिरायबाय थानो बायोहाय। फिथा दखाना आंहा, फिथा फाननो थांनांगौ आंहा। हाफां नारजि बुदों। ए माथो सन्थलासो। माथो जानाय लोंनायफोरा लाहार फाहार जाजोबनानै दङलै। खुदै गखाजोबलायबायलै नुनानैबा। जानायफ्रा देन्जार गोथाव माथोलै। हाफां मानसिखौलाय मा एसे बेलेग
मानि बिजनेसलै नारजि बुदां जोङो सन्तलाजों आंजों मैगं दखान होनो नागिरदों फिथा दखान बानायनो नागिरदों आरोना आं गिदिर दखान खुलिनोसै सानैजों लोगो नांनानै माला सानलायखोब्रा नोंसोरलाय बिदिलाय साननायालाय सानग्रोबासो जायो दा बेनिखायनो हाफांजों आंजों ज' सानबाय आरो बिजनेस गिदिर खालामनो सानबाय आरोलै होद आं हाफांखौ बिजनेस खालामनो होला नुबाय दा मेगन गोसाया नारजि बुदां नुबाय दा होद हाफां नोंनि देहानि खोथाखौ लानासो बुंदोंलै आं औलै मानसियानो बेलेग जालांथारगोब्रा हाफां नोंलाय बेलेग नुथारदों आं मानसिखौ उदै देरनायखौ नुवाखै नामा थिंख्लिसो जाबाय नामाब्रा उदैयावलाय थोद डाक्टरफोरनाव लांनांसिगोनलै अजाफोरनाव हाफांखौ थोद बिदि मा जाला माला होनलाबायोब्रा नोंलाय सन्तला मानसि गाज्रिब्रा नारजि बुदा नोंलाय दस्ति हाफां नारजि बुदा नोंनि बिजनेस मावना जानायखौ मेगन सामारबाय खोमालै नारजि बुदाङालाय आंनि फिथा फाननायखौ मेगन साखानायखादा बेनिखायनोथ' नारजि बुदा नोंखौ डाक्टरनाव लांनो नागिराखैलै थिंख्लि जानाय नुनानैबो उदैखौ थोद थिंख्लि नङालै जाम्बा थिंख्लि उदै नङा होमबालाय माथोब्रा सन्तला मानसि बारायसिगोन जोंहा सासे मानसि बारायनो औलै औ आच्छा बुजिबाय दे मोजाङानो जाबाय दे बेनिखायनोथ' आं हाफांखौ खामानि मावजानो बाबाय आरो दे हिनजावखौ बिदिनो अननांगौ दे मोजां बाथ्रा नारजि बुदां मोजां बाथ्रा सन्तला नारजि बुदांनि खोथाखौ दाला थेवबो खामानिखौ मावगोन आं मावथारगोन आं लावदुम फिथा दखानखौ गिदिर खालामथारगोन आं आच्छा दे मा बुस्थु दं जानोसै दे हनै टेबोलावनो दंखायो जादो दे हेलौ लोगोफोर आंनि गोदान इउटुब चेनेल जालु जाला बेरलु बेरला गुदि गैया बिजौ गैया आदा नांगां बाजे सिग्रां इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायबाय लोगोफोर आं दिनै बेरायनो फैदों शपिं खालामगोन मम' फुचका जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो दै ओमफ्राय भिडिअखौ नायखांनायनि उनाव लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव हागौ दे नोंबो दंफाव सोरनिबा मेसेज फैदों सोरनि मेसेज बेयो नायनो आं हाय अमा रानि आं एमाव राजा नों दिनै स्कुलाव फैयैखाय गोसोखौ मोन्दों आं आला खाला गाबोन स्कुलाव फै दे आं नोंनो चकलेट जाहोगोन आइ लाभ इउ मटन जाहोगोन आयौ बे अमा राजानि फिसाला एमाव राजासो नङा होमबा बिनि मुङासो एमाव राजा मा एसे फाल्थु गथ' बेलाय जोंहानि आनैसो अमा रानिखौ बिदि बुंहरलायदों गाराहां र' बे गथ'खौ थांनानै रायहैग्रोनां र' लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ हाबाब सन्तला बहा जाहैनो लोंहैनो नागिरखो नोंलाय ओमफ्राय बहा रंजाहैनो नागिरखो माथो होनोब्ला जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ होनबाबो गोसो सिङाव दुखुआ बाहा लाखुमायो माथोलै दंफाव माथो बाहा लाखुमायो नोंहालाय मानिथो दुखु जालायखो दुखुआथ' बिराद दङलै नाथाय सानख'नोसो हाया बेसो जाबाय साननानै खिन्थानो हायोब्लाथ' सानै खिन्थागौमोन आंहा बेसेबां दुखु दं नाथाय साननोसो हाया ओमफ्रायलाय मानोथो मोखां सोम दस्ति हाफा उदै देरबायलै हाफा उदै देरदों नोंहालाय माथो जादों जाब्रेदो लोंब्रेदो नालाय मालाय गोथाव जादों नालाय बेनिखायनो मोदोम फुंदों आरोहाय खायलें खुइलें होनबाबो बुजियालै साला हाफांलाहा मानसि बारायबावसिगोन मालायसो मोजांनिसो बाथ्रा दा जेबो मोजांनि बाथ्रा नङा आं जाय हिनजावफोरनि थाखाय हौवा गोदान जाफ्रामदों गासिबो बिमा जाजोबसिगोन आं रोंलालै आं बोरैबा मोनजोबायलै नोंहाबो सोरखौबा नायनानै हाबा जादो आरो आं गावनि गोसोखौनो सिनायाखै र' आंनि गोसोआ मा लुबैयो सोंग्रोनि आं दिनै दा हराव एसे फाल्थु बे सन्तलायाबो दंफाव सन्तलाया नोंनि फिसाय जामारनायमोनब्ला आं मा जागौमोनहाय नोंसोर सानैया मा जानोखाय जेबो मोनसे मिलायनाय नङामोन बेहा जौ लोंनानै मोजां मोनो आंहा जौ लोंनानै मोजां मोना नांलायबाय थानाय जागौमोन आरो माथोखाय बेफोरखौ बादो थौलाय अमा राजानि फिसालाखौ एसे खबर लाहैनि थौ होमबालाय